टेकर हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे फुजा बर' इउटुब चेनेलाव लोगोफोर गगा मोनदों आरोना बिराद गगा मोनदों बेनिखायनो आङो माथोखौनो मोजां होनो हायाखै लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे फुजा बर' इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरनाय जाबाय स' लोगोफोर जोङो दायो मोनसे जायगायाव दंफैयो आरोना ओमफ्रायो नै रसा लाबोदो आरोना जोङो माबा लांफायदो आरोना हासिब बानायनो मा होनोबा जोङो गय दुनाखौ लांनो फैदो आरोना हासिब बानायनो थारमाने न'आव हासिबानो गैथारला आरो जोंहानि न'आव माने गय गैया आरोना ओमफ्राय बारियावसो दङ दैमानि खाथियाव बेनिखायनो जोङो बेयावनो लांनो फैबाय आरोना नै रसा लाबोदो नै जों खागोन बुरजा मोनबाथ' थिखांनो हानाय नङा बेनिखायनो एखे खानानै बोना लांगोन आरोना ओमफ्राय लोगोफोर नै बेसरफोर दोननायथिं नै बेनो हरदों ना बेसरफोर दा जों गैया खोमा ओमफ्रायो लोगोफोर खानायखौ खाना लाबाय आरोना टाइटनो ओमफ्राय नै मोनसे गोलैदो लायनो बे आमलखि नामा न' आमलखि ने मोनसे मोनबाय फुरा दाननानै बानायगोन आरो मोनसे मोनबाय दोनना नै बिथिं गैया आरो हाबा जाबाय नालाय बेफोरखौ नायगिरनो टाइम मोनफायबाय आरो एसे फुराना जाबायना आङो थाम्फै बारियाव थाम्फै थासि नुबाय इमान स्मार्ट आङो Biasan. Đúng không? Ngồi đây. Hay gundra na deh. Tektor nama deng, tektor. कौन है ये लोग कहां से आते हैं Mandi munde, bunane. Bunane itu बहुत मोजां नांदो हाबा जानानै खुसि नांदो बे खामानि मावनो रोंजादो मा जाखो मेंबाय मानो आइखौ बोख्लाय गाखो लोगोफोर मेंबाय जाय माखौ दिबोगोन दाय सोर गाखोगोन इयाव आं आथिं हाया नाद गोनां आथिंसो हागोन जां हाया उथिलाय हायालै इसे उथिलाय उथिबानो मोनगोन उखलाय नों उथि है मानसि मेंबाय लोगोफोर सासेया गाखोसिगोन इमान माबादों इमान बरिया वाव सरबि बारिनाया कमिसन सरबि बारिदोंमोन ना दायो एसे कमिसिगोन आरोना मान गगा मोनदों बे मोनसे मोनबाय आरो लोगोफोर जाय आंनि सिगांनि भिडिअखौ जायनिखि आंनि सिगांनि भिडिअखौ नायदो बिथांमोना मिथिगोन आरोना सिगां खेबसे आङो मा फोरमायलाय
सिगां जाय आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोना नुगोन आरो बिथांमोना मिथिगोन बागानाव जोङो सिगां खेबसे फैदोंमोन ना सिगां खेबसे भिडिअ एगारदोंमोन आङो थ' जायनिखि आंनि डेलि भिउवार्स बिथांमोना मिथिगोन आरो बेयावनो फैदो जोङो नै गय बागाना ओमफ्राय लाइबो बाङाय खाना लांनि लाइ भाजा जानोखौ मा होनो जाबाय न' गैला ओइ बे मोनसे गोरान ओइ नै नारेंखल बिफां थांनाय गोमोमा नाङा लांथ' ओइ बे फिसा दों गायगोन हाय आं हायाखै नों हागोन फाय माने राया माबायाखैना बुजियाखै हागोन दे नोङो ओइ नुबाय सिगांथ' बुंखादोंमोन बियो हाथिसो होननानै हाथि फिसा आरो बियो हाथि फिसा आंनि थाखाय लोगोफोर दायो जोङो लाइ बिलाइ आपल'ड जाबाय नामा भिडिअ'आ लाइ बिलाइ खानो थांनोसै आरोना लाइ सिनाय मोनि मानसि एक कमनानै खिथु खामाथ' र' नै लाइ खानोसै आङो नंगौना नङाबा बुरजा गोसो जागायदो दा बिनो लाइ होननानै इसिबां बाङाय मा खालामगोन नों हारसिं एवना जागोन नोंदो आंदो जायोना जायालाय बेखौलाय लोगोफोर सोरबा जुदि बायनो गोसोबा जाहानि बारियाव बायनो फैदे आङो आरो बोसोरसेनि उनाव मैगं बेफारि जागोन सोरबा जुदि आंनिफ्राय जानो लुगैयोबा आंनि मैगंखौ सब हमजोबनि आं wah dirung ini wah dirung kuma mana dirung dia mana bah double kamu namanya idea ini ada musik kamu manggri nih ukane Aron mai lalai miệng ukane jenis nubelan sir man si Aron lalai miệng thầy mau nomor kemarin nah karena lagi-nya nah terus pakah bisa lah nggak bisa ya nomor kau lah bapak buku yang mana lalu đây lai lapa punya omprai lapa खानाय मोजां जायासै खानाय मोजां जायासै लाफा nangkep mana maksudnya लाबाय आरोना मेंबाय लोगोफोर बहुत मेंबाय बिराद गोबावनि उनाव थांनाय बोसोराव मैगं खानायानो आरोना थांनाय बोसोराव मैगं खानायानो ओमफ्राय एबारसो मैगं खाबाय बहुत
मेंबाय लोगोफोर ओमफ्राय फैनायावथ' आंखौ बिराद गोजांदोंमोन आरोना ओमफ्राय दाथ' ओरैबायदि गोलोमबाय आङो लानोसै आङो खर'सो लागोन आं नै लानोसै आरो ना नै थ' लोगोफोर भिडिअ'आ बेनोसै आं दोननोसै दायो आङो थांबाय थानोसै आरोना मेंबाय बहुद थ' बाय बाय